खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बिजेपिनि एकला चल' पलिसि फोसावनायनि उनाव बिटिसिनि राजखान्थियाव मोनसे गोदान समीकरण। UPPLनि गासै 180 सुबुंफोर आरो बिजेपिनिफ्राय आसारखान्थि बायदियै BPF दोलोआव हाबफैदों। रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाआ BTC काउन्सिल बिसायख'थियाव मोनसेल' आखाइ गोनां बिथांखि आजावनानै बिसायख'थिनि दावहा नांगोन होनना फोसावनायनि उनाव बिटिआरनि राजखान्थियारि समीकरणआ फिन सोलायनायनि लामायाव नामा? भाजपानि मोनसेल' आखाइ खान्थि फोसावनायनि उनाव बिटिआरआव UPPL आरो BPF दोलोफोरनि गोरोबथाया फिन आरजाथाव जाफिनगोन नामा? BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ मैया बेफोरबायदि इसारा होदों दि BPF आरो UPPL दोलोआ बिजेपि दोलोनि गाग्लोबारि राजखान्थिखौ नुनानै गोरोबलायनायनि फारसे आवगायगासिनो दं। चिरां जिल्लानि बामुनगावआव जानाय मोनसे दोलोनि मेलाव बाहागो लानाय समावनो खौरां बिजोंनि मोनसे जर'खा मोगा-मोगियाव BPF दोलोनि आइजो सेल, लाइमोन BPF आरो फरायसा सेल BSUआ बाहागो लानाय समावनो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा आरो BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सायाव गोबां गोनां बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव बै समनि बिजेपिनि रायजो आफादगिरि भबेश कलिताया बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ हारसिङैनो सोमावसारगोन होनना फोसावदोंमोन आरो बिजेपिनि बे फोसावनायनि उनाव बिटिआरनि गाहायै मोननै गाहाय राजखान्थि दोलो BPF आरो UPPL दोलोआ बिटिसि आरो बर'फोरनि माहारियारि मोजांखौ मोजां मोनदोंमोन। बिदिनो एबसुजों गेजेरारि जानाय UPPL आरो BPF दोलोफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय उनाव गुबुन गुबुन जाहोनफोरनि थाखाय बे गोरोबथानि बागै सावरायनाया थाबथायो। एबसुनि दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारीजों बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा आरो UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'जों सावरायनो थांखि लादोंमोन, नाथाय दिनैसिम बे सावरायनाया जायाखै। बे खेबावबो एबसुनि बे नाजानाया फेलें जागोन नामा होनना सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारीआ बुङो दि जुदि प्रमद बर'आ बिटिसि आरो हायुंआरि मुलाम्फानि जौगानायाव सिगांबोयो अब्ला हाग्रामा महिलारीआ बे बेलायाव जेबो हेंथा गैया, नाथाय बिथाङा बरायगोन। सोरखारा फोसावदोंमोन दि बिटिसि गौथुमनि बिसायख'थिया सेप्तेम्बराव जागोन आरो फोसावनाय बायदियै बिसायख'थिखौ खुंफुंनो मिजिंथिदों। बेखौ नोजोर होनानै जों मोनसे BPF हानजा महरै जोंनि दोलोखौ आफादारि महरै गोख्रों खालामनो थाखाय मोनफ्रोमबो ब्लक थाखोआव दोलोनि जथुम खुंगासिनो दं। जोंनि दोलोनि मेलफोराव गुबुन गुबुन हारि आरो हारिनि सुबुंफोरा फैयो आरो जोंनि मेलफोराव बाहागो लायो। दाबो बिसोर खुलायै बुङो दि बिसोरो BPF दोलोखौ फैगौ बिटिसि सोरखार जानायखौ लुबैयो, जायनि गेजेरजों जों साननो हायो दि फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव जोंनि दोलोआ बयनिख्रुइबो देरसिन दोलो महरै सायख'जानाया रोखा, हाग्रामा महिलारीआ दाबि खालामो। बे मेलाव हाग्रामा महिलारी, जिल्ला BPFनि आफादगिरि जेम्स बसुमतारी, काउन्सिल पानिराम ब्रह्म, BPF आइजो सेलनि आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्म, लाइमोन BPFनि आफादगिरि रिनजय बर', BSUनि आफादगिरि सेगेमसद बसुमतारी आरो BPF मिरु लेङाइ आफादगिरि सुद्ध बसुमतारीआ बाहागो लादोंमोन। दोलोनि मावथिफोरनि जथुमनि जोबनायाव खुंथायाव थानाय UPPLनि गासै 180 सुबुंफोर आरो एसेल' बिबांनि बिजेपि दोलोफोरा आसारखान्थि बायदियै BPF दोलोआव हाबफैदों होनना चिरां ब्लक BPFनि आफादगिरि सुकुरसिं मुसाहारि आरो नेहाथारि हेमेल इस्लारिआ बुंथिदों। दोलोनि रोजा रोजा मावथिफोरनि नुजाथिनायाव दोलोनि दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैदोंमोन आरो जायफोरा BPFआव हाबफैदों बिथांमोनखौ दोलोनि फिरफिलाजों बरायदोंमोन। नैथि खौराङाव दङ 41थि बर' लिरगिरि गौथुमा मुम्बाइआव गायसननाय सान फालिदों। बर' लिरगिरि गौथुमा मैया मुम्बाइनि राजस्थान भवनाव मुम्बाइ बड' ट्राइबेल वेलफेयार एस'सिएशननि हेफाजाबाव बर' लिरगिरि गौथुमनि 41थि गायसननाय सान फालिदों। फुंबिलियाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीआ बिथा सान फालिनायखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवना होयो। बर' लिरगिरि गौथुमा रन्जय ब्रह्मनो गांसे मान बिलाइ आरो 10,000 रांनि चेक गथायो। बर' लिरगिरि गौथुमनि खुगा लाइसि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया बेखेवनाय बान्था होनाय हाबाफारियाव लाइथुनखौ बेखेवदोंमोन। माराठी खन्थाइनि चन्द्रशेखर सानेकर, बर' लिरगिरि गौथुमनि लाइसि डक्टर प्रसाद दया पावारा।
बर' लिरगिरि गौथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया बेखेवनाय हाबाफारियाव आनन्दराम औवारिनि साननि बांलादेश दावबायहैदोंमोनखौ बेखेवदोंमोन। महेन्द्रनाथ बर'नि लन्दननि बिहामजोखौ पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया बेखेवदोंमोन। बैद्यनाथ बसुमतारी, खोरोमसार बसुमतारी, बिनोद कुमार ब्रह्म, अखन चन्द्र बर', देवेन्द्रजीत बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि डक्टर रुपाइस्रि हाज'वारिया बर' रावाव खन्थाइ आवरायदोंमोन। सानजौफुआव मतीन्द्र दैमारिया बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि शारदा प्रसाद मुसाहारिजों खुंजानाय बर' खौरां बिलाइ, जार्नाल लाइसिफोरखौ बर' थुनलाइयाव होलांनाय मोनसे सावरायमेलाव फरायदोंमोन। पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया थुनलाइगिरि बकुल चन्द्र बसुमतारीनि जिउ खौरां आवरायदोंमोन। सानजौफुआव मेसां आजोला ब्रह्म गयारी, सदानन्द दैमारी, श्यामचरण नार्जारी आरो नबकुमार ब्रह्मआ सुंद' सल' फरायदोंमोन। थामथि खौराङाव दङ आसाम सोरखारा फोरोंगिरि ट्रान्सफार पर्टेल बेखेवदों। 30 एप्रिलसिम आर'जलाइखौ नाजावदों। आसाम सोरखारा मोनसे गोदान फोरोंगिरि सोलायनाय खान्थि लाबोदों, जायजों फोरोंगिरिफोरा मोनसे अनलाइन पर्टेलनि गेजेरजों जिल्ला गेजेरारि सोलाय-सोल'नि थाखाय आर'जलाइ होनो गनायथि होदों। समग्र शिक्षा मावख'आव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश पेगुआ बे बाथ्राखौ फोसावो। डक्टर पेगुआ बुंदोंमोन दि गिबि थिसनथाइ गोरोबथा बायदियै फोरोंगिरिफोरखौ मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव दैथायहरनो गनायथि होनाय जायाखैमोन। बबेखानि गोदान खान्थिया बिसोरनो आरजाथाव मान थाखोनि सायाव बिथा खालामनानै दैथायहरनायनि थाखाय आर'ज गाबनो मोनसे खाबु होयो। ट्रान्सफार पर्टेलआ दिनै खुलिफिनगोन, जायजों फोरोंगिरिफोरा 30 एप्रिलसिम गावसोरनि आर'जलाइखौ गथायनो हागोन। गोदान खान्थिनि बायदिब्ला बाङाइसिनाव 10 बोसोर साख्रि मावनाय फोरोंगिरिफोरा सोलायनायनि थाखाय आर'ज गाबनो हागोन। बेजों लोगोसे गुबुन गुबुन रोंग'थि गोनां फोरोंगिरिफोरा 2 बोसोर सिबिथाय फोजोबनायनि उनाव आर'ज गाबनो हागोन। सोलोंथाइ बिफानआ गोलोम बोथोरनि बन्द'नि समाव मोनसे मोजाङै सोलायनायखौ रोखा खालामनो थाखाय सोलायनाय बिखान्थिखौ आबुं खालामनो बिथांखि लादों। मन्थ्रिया गासैबो थाखानाय फोरोंगिरिफोरखौ गावसोरनि प्रफाइलाव लग इन खालामनो आरो गोदानै आर'ज गाबनो खावलायदोंमोन। फारसेथिं गोदानै थिसनजानाय फोरोंगिरिफोरा ट्रेन्सफार आर'जलाइ गथायनायनि सिगां गावसोरनि प्रफाइल बानायनांगोन। फोरोंगिरि सोलायनाय खान्थिनि गाहाय गाहाय बाथ्राफोरा जादों इन्टार डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार आर'जलाइफोरा दिनैनिफ्राय खुला थागोन। गथायनायनि जोबथा खालारा 30 एप्रिल। रोंगौथि: फोरोंगिरिफोरा 10 बोसोर साख्रि आबुं जानांगोन, जेराव गुबुन गुबुन रोंग'थि गोनां फोरोंगिरिफोरा 2 बोसोरनि उनाव आर'ज गाबनो हागोन। ट्रेन्सफार बिखान्थिया जादों गोलोम बोथोरनि बन्द'नि समाव आबुं जानायनि आसा दं। आर'जलाइ बिखान्थिया जादों थाखानाय फोरोंगिरिफोरा लग इन खालामनांगोन आरो आर'ज गाबफिननांगोन, जेराव गोदान फोरोंगिरिफोरा आर'ज गाबनायनि सिगां प्रफाइल सोरजिनांगोन। बे हाबाफारिया गावारि एबा जिउ राहायारि जाहोनफोरनि थाखाय सोलाय-सोल' खालामनो नागिरनाय फोरोंगिरिफोरनो गोजोननाय होगोन आरो आसामाव सोलोंथाइ खान्थिखौ मोजाङै खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ श्री नारायण चन्द्र बरखाताकिया गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 1 लाख रां अनसुंथाइ होदों। श्री नारायण चन्द्र बरखाताकिया मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदोंमोन आरो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 1 लाख रां अनसुंथाइ होनानै आसामखौ रैखाथि नाजानायाव गावनि मददखौ होदोंमोन। सीएम हिमन्त बिश्व शर्माया श्री बरखाताकिनो बिथांनि बिहोमानि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदोंमोन। समाजारि अनसायनि फारसे बिथांनि बावसोमनायखौ गनायनानै बिथाङा मददखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बेफोरबायदि आव-फावफोरा गोनांथि गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनो रायजोनि गोहोखौ गोख्रों खालामो। बे अनसुंथाइआ आसामाव सोलिबाय थानाय रैखाथि आरो थांना थाफिननाय नाजानायाव हेफाजाब होगोन, जाय गोनांथिनि समाव नोगोरारिफोरनि जथाय बिबानखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया गाहाय जौगाखां बिथांखिफोरखौ फोसावबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे फेसबुक लाइभ सेसनाव हारिमु, बिथायारि सानज'थाइ, सोलोंथाइ आरो सासननि सायाव गोबां गाहाय फोसावदों। दोल उत्सबनि फालिथायाव बिथाङा बरपेटानि सत्रफोरखौ हेफाजाब होनो आरो 5,000 लाइमोनफोरजों दल गितनि मोनसे रेकर्ड सिफायनाय दिन्थिफुंनाय खुंनो सानथांखि फोरमायदोंमोन। देरगावआव लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिया गुवाहाटीनि सरुजाजाय बायदि स्टेडियाम मोनगोन। बेयाव गंसे सिबिएसइ फरायसालि, स्किल सेन्टार आरो नार्सिं स्कुलबो लुनाय जागोन। सोरखारा मोनसे पुलिस मेडिकेल कलेजबो गायसननो सानथांखि लादों।
फरायसाफोरनि थाखाय बावैसोनि ससियेल स्टाडिज आनजादनि दान्थे बिदान्थियाव उफ्रा नम्बर होनो थाखाय सावरायनाय सोलिगासिनो दं। थिसनथाइ आनजादनि फिथाइखौ मे दानाव फोसावनाय जागोन आरो 10 अक्ट'बराव 9,075 थिसनथाइ लाइजाम फोसावनाय जागोन। PM हाउजिं स्किमनि सिङाव 19 मार्चखालि राङारि अनसुंथाइ राननायजों लोगोसे 3.8 लाख नखरफोरा न' मोनगोन। जाख्ल'नायखौ फोजोबनो थाखाय जिबिका साखिफोरा पन्चायतनि बिथांखिफोरखौ नोजोर होगोन, जेराव रोखाथिनि थाखाय जिअ'टेगिं लाबोनाय जागोन। एप्रिलाव अरेल टेस्ट आनजादजों लोगोसे गोदान आसाम पुलिसनि थिसनथाइनि फोसावथाइ थाबैनो फोसावनाय जागोन। नबेम्बराव आरो जानुवारिनि गेजेराव आरोबाव एडिआरि थिसनथाइ हाबाफारि लानायनि आसा दं। आसाम केबिनेटआ सोलोंथाइ फोसाबनायनि सायाव सावरायनो थाखाय 20 मार्चखालि डिब्रुगड़आव जथुमगोन। बेफोर फोसावनायफोरा जौगाथाय आरो रोखाथिनि थाखाय आसामनि नारसिननायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।